दासो लोंनाय गोसोनाया गारबाय आरलाय आसला दाखालि सोबाय जानाया होद फाग्ला बिखौ रायखांबाय नामा रायखांबाय थानाब्रा एफा गोबाव जाबाय लकडाउना जोबगोन ना जोबाब्रा मिथियालै जोबनोनो रोंला माला जोबगोनथाय सिख्लाफोरबो नुला साला गार्लफ्रेन्डफोरजोंनो बारा बेरायनो मोनलाय लांला कर'ना भाइरासनि थाखायनो होद इलै लुब्बासो सम हे नंगौथ' आरो इयो नंगौथ' गसनाय नाय जाना फैदोंना बागै बिलाय थु सोङैनो थु ए आसलाय मा जादों ओइ नायजानो फैगोन ना फैगोनलाय हो ए सोल नायजाना फैनाय नोंलाय मोननाय कागजखौ नायनो आं पजिटिभ मोननाय ना नेगेटिभ मोननाय पजिटिभ मोनलाबायनोब्रा दंलै कागजआ बेगाव दं फाग्ला गावजों गाव बिदियो दङलै कागजआ बेगावनो दङ नंगौ खोमा बारा बिसासबो गैयालै इजों बालजों फाग्ला इदिनो एफा लोगोनो उन्दैनिफ्रायनो दावगालायग्रा उन्दैयाव सोम लिटारसो ब्रेड सोमोन दोनसोमोन जानायलाय इदिनो buaलै nengko buah. Moजां खोथा ब्रा खारखुमा बोनाय माने नोङो. देलाय मोजां खोन्थालाय. एफा खारहैयोलै. खारखुमा बोनायालाय खारखुमा बोदोंमोनलै आङो. डाक्टरफोर फैनायाव खेरखिजों थमब्लेट बारनबोदों आङो. जायाखैलै आंनाव मा बाल कर'ना जानो जायाखैलै. कर'ना जाबा मालाय गुजुखायोनो. आंलाय माथो गुजुबायाखैबो. लोमजायाखै माथो आङो. नोंसोरलाय मा सन्देहल' खालामोब्रा आंखौलाय. सुआ दा खारखुमा बोमारदोंसो. Bisa sekali kemarin punya masalah. Beliau. Kuarantina udah ninangsibuli bikau. Beliau dinangkau. जोंहा गामिनि स्कुलाव कुवारेन्टाइन खालामनाय दंखायो. थागोन ना थाया नोंलाय? थानांगौबालाय थानोसै र'. आं हले सप्तासेल' थागोनलै. आं बारा गोबाव थाया. आंहा गार्लफ्रेन्डखौ ओरैनोबा लोगो हमहैनांगौ. आरो आंनो सामफ्रामबो सेरेब, अमा बेदर गोरान, बयलार भाजा, खुसिया गोरान होफैबाय थानांगोन. होमबासो थागोन आं. सामफ्रामबो दावदैजों अनला होफैनांगोन. What फाग्ला बिदि होफैबाय थानाय नोंनो जों सामफ्रामबो आलु बाथोन होफैगोन नोंनो. Hai dalil runai Dalil runai. Sudah. मा जाबावगोनलै इसोर रोंला. Hala bang. Nung biar sampai dia nusan doang stay gini. Ada kakak nggak? Oh. Dorsa mari. माथो जाबावगोनलै बिसोर रोंला. फैफ्रांलाबायनानै टेनसनसो मोनबाय आं. बिसिनाबो गैया खारखुमा बोआबानो जागौमोनलां. ला कर'ना भाइरासाबो जोबला गार्लफ्रेन्डखौबो लोगो मोनला. है माथो गोदाव सोराव थादो कुवारेन्टाइन हारसिं. Gelibawbaysो salah. Hei. Anu salah. He salah fadalah kuarantinaaव थानायालाय मालानिफ्राय गय खावनो मोनलायखोलै बिलाय. दिनैबा नोंखौबा गारालै र' बे थानो दिनैबा गवा. Hei मबाइला थाब माखसो दाय. Hello? फैलै नै गय खावदों सामब्राम बोरायनि फिसालाया. थुथु बाव सोरबा मा गय खावदोंनो? होनांगौ दिनै बेथाखौ फाथायनांगौ. फै. फै. Ai tui, cuat angkat. गय खावाखै दाउस्रि बासा होननायालाय. Dausyaनो नोंहासो बेयाव सोमोन्दो.
masa sana bulan. Oंखार बेखौ मानिया जों ओंखार Kawakilah yang kawakin. Ay, Robra. Ay, jangan dulu. Salah. Ada. Sintalan coba di sini aku main dong. Yang masih mesti aku nih. Ma sendal malah hinjaufोरनि दख'ना आरो सेन्देल गाननो नांगौ बे शर्ट मुभिखौ जोङो ओरैनो रंजानायनि थाखायसो इन्टारेस्टनि थाखायसो दिहुननाय जादों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोजोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोनथों खुलुमबाय